समाव दिन्थिनो लादों बर' सावथुन नायलांदो फारि फारि। बाथ्राया साननो गोनां जाबाय माखौ बे जों गोदो बुथारनायनि फिसालाया बियो सानसे समाव जोंनि सायाव फिनायबो लानो हागौ। बे सानफ्रायनाय हुदा गोसोखौ लोरबांसो खालामो। नङा, बे आंनि थावनि न'आ जे बिफानि मुङावसो दं। जोंहा मानो आथिं आखाइ गैया नामा? नुबानो लायनांगौ बेखौ। गुड, अब्ला जों दा मोनायावनो बिखौ सेस खालामनांगौ, मिथिबाय? अके? ओइ बिमला, दाबो जाया नामा? गोख्रै गारबो गोख्रै, थमाबोथ'। हनै खारबाय, गो! कुसन! ओइ, सोर जाखो नोंसोरो? आरो मा जादों? नंगौखौ फोरमाय, आं हेफाजाब होगोन। आंखौ मिजिं होनो, बे आंनि बिनानाव बिमला। नाथाय मा जादों? जों उन्दै समाव बुथुं होननाय सासे मानसिया आइ आफाखौ गावथारदों आरो बे मानसियानो मैया हराव जोंखौ बुथारनो होननानै फैबावदोंमोन। जों खुनुरुखुमसो बे जायगासिम सफैदों। मिजिं, नोंसोरबो आं बादि दुखुथिया मानसि माथो। नाथाय दुखुथियानि आखायाव दिनै नै आंनो नांगौ माखासे मानसिनि फिननाय। हारिनि थगायसुला, फोथाय खेबस' आरो दालाल। मा गिदों? नैबे बुग्दावा मोजां मानसिखौ बासायग्रा आरो गाज्रि मानसिखौ फोजोबस्रांग्रा। मा गिदों नामा? फै, बाइकआव गाखोफै। फै होनदों, गिनो नाङा, आं दङ। मिजिं, नोंनि जारिमिनखौथ' नों खोन्थानायलाय बुजिनो मोनबाय आं। मा नों आंजों जुजिनो ओंखारफानो हागोन? मोजांनि जुजिनाय, गाज्रिखौ फोजोबस्रांनायावबा आं ओंखारफानो हागोन। थेंक इउ मिजिं, थेंक इउ। आं आइ आफाखौ फोजोबस्रांग्राफोरजों आं जुजिगोन। बे मैहुराव गाज्रिखौ फोजोबस्रांगोन, मोजांखौ रैखा खालामगोन। हेन्डशेक। बाह बाह बाह। नाथाय बाथ्राखौ आंनि बिनानावा खोनानो मोननाय नङा। गुड। आंनो फिननाय नांगौ गुथां।
आंनि आफाया पावार ग्रेडनि अफिसारमोन। आंनि आइयाबो सानसेखालि फुजानि खरस लायनो थांनायाव बमाजों थैयो। बेनि बोसोरसे उनावनो आफाखौ सोरबा लांखारो। दिनैसिम 5 बोसोराव हाबबाय, नाथाय रावबो खिन्थानो रोङा। आंहा सासे गोजोनस्रि होननाय बिनानावबो दङमोन। बेखौबो सासे सेंग्राया गोसो थोफ्लानानै जिनाहारि खालामो। उनाव सेंग्राया लानो गोसो गैयिलाय आंनि बिनानावा सुइसाइड जानानै थैयो। आदामोननो माबाफोर नांगौ? आंनो नांथ'वा। बे जिनाहारि खालामग्रा मानसिखौ सिनायोना सिनाया? सिनायो, बेखौनोथ' फानसानानै दं आं। आइ थैनायनि मोननाय रांजों, बेखायनो हाथियारसो बायदों आं माखासे मानसिनि फिननाय लानो। बे गेमखौ आंबो गेलेगोन। हामा जाखिसैलाय बेलाय। हा बबे जायगायाव गनांगौ बबे जायगायाव सेन गफैखोसै। हाबाब सेनाबो बबाव गनांगौ बबाव गफैखोब्रा। जेराव जागौ नोंबाय बावसो गफैबाय। हामा जाबावनांगौ जाखो आयौ मा होदों बाबु? आयौ गिदों नामा? आयौ निमाहा होदोलै मानैसो। आयौ नोंबो लिंदोंना नोंबो लिंदों आंखौ बानायसो होनोलाय? दा फोजोबसैलाय। बाबु आंनिफ्राय बै समाव साख्रि होननानै गाज्रि जाना दंना जानायखौ बानायसो आंनि नैबे सिखा हाबसोरै बानायसो माखासेखौ आं उनाव सुख'जोबसिगोन। देवानि बाबु जमनानै थानाय जिबौनि खुगायाव मोख्राया बारस'फैदों। सिखार खालामनो थांनाय समाव मैया लामायाव गसंथेफैदों। पाबनि लामायाव थाबायनाय लांसुनिया देवानिया दिनै मोसानि खुगायाव बारस'फैदों। दिनै नोंहा जेबो रेहाय गैया। नै बिसोर बिजिरगोन। मानो सिनायनानै सिनायै बादि जाब्रा बानायसोमोन। बे जुगाव सिनायनायासो सिनायनायखौ गावथारो। बे देवानि खबरदारलै। खबरदारलै बानायसो। आंहा हिनजाव दं, नोमानै दं बानायसो। गायसुला साला। माथो नोंखौ खम नङालाय? मोजां मानसिया गाज्रि खामानियाव ओंखारनांगौब्ला गाज्रि मानसिनिख्रुइ बांसिन गाज्रिसिन हाबा मावनो हायो। साक्सेस। बिमला, नों बिदि दुखु जाबाय थानो मोना। नै आं सनानि हार लाबोदों। नाजावदो जाम्बि। आं नोंसिनि न'खरनि जाथायखौ गासिबो मोनथिजोब्बाय। नोंसोर जेरावबो थांनो नांलिया। बुथारग्राया सोर? जोंनो फिननाय नांगौ। बिमला, नों गाज्रि मोनाब्ला आं मोनसे खोथा बुंगौमोन। माबे? माने नों राजिब्ला आं नोंखौ जुलि खालामगोन। मा गाज्रि मोनदों? प्लिज जाय जाया अननानै फिननाय हो। नों जाया बुंब्लाबो आं जेबो गाज्रि मोना। आं आदाखौ गियो। नोंसोर सानैजों मोजां मोनलायोबा आंहाबो जेबो हेंथा गैया। मिजिं, नों दिनै बहा दं? आं दि नोंखौ अराय सम गोसोखांबाय थायो। फाग्लिफोरना हरनाय हौनै आंनि बयफ्रेन्डआ। हैद फाग्लि मिजिङा? येस। थांदो रायज्लायहैदो। जों रावबो नायहरा। औ जों रावबो नायहरा। नायहरा नङा, नोंसोर नायहरबाय था। मिजिं। औ फेरफेला, मा खौरां? आंनि गोसोनि बाथ्रा फोरमायनो फैदों। आं बुजियाखै। नुबाय बिसोरखौ माबादि नायनाय। आंबो मिथिगौ फेरफेला। आं नोंनि बुंनायखौ हेव खालामाखै।
नाथाय नांगौ समाव आं फिरफिलाखौ दैखांनायाव गोब्राबबो जानो हागौ। नाथाय मिजिं आंनि गोसोआ दि मानिया नोंखौल' गोसोखांबाय थायो। थाथ'दो मिजिं लोगोफ्रा जंखायहरबाय। बाय फैदो लोगोफोर। बाबा रे जोंहाथ' बोसोरसेनि उनाव फाइनाल इयार जाहैबाय। बिनि उनाव मा खालामगोन नों? आं बाहेरायाव ओंखारलांनोसै ओरै गवा फारसे बेरायहैनोसै। आंहा न'आवसो थानांगोन। दे बिदिब्ला। औ मिजिं औ फिरफिला मा? आइ लाबोनाय नै। नाङा फिरफिला, आंहा हुदा गैया। आंनि थाखाय ओंखाम मोनजाबानो जायो। थैद अननानै होनायखौ नों मानो बिदि बुङो? औ नंगौथ' अननानै होफैनायखौ नों लानांगौ। ला थाइसे हरनाय। लादो। Dear children, so far as the academic performance of Mr. Mijing Basumatari is concerned, he will surely secure the rank in the ensuing higher secondary board examination, I hope, and uphold the glorious tradition of this Johar Novodoy School, Kokarajar. Not only in the academic field, we feel proud of his sports talents too. We know last year in the national level athletic meet of JNV held in Chennai, our school won 10 gold medals, 12 silver and 5 bronze. Out of 10 goals, Mr. Mijing won 3 gold from his own end, and our school secured the second position. This year, we are very happy that our school is going to host the 20th Novodoy Schools athletic meet here, and I do hope Mr. Mijing will present more goals to this school, Novodoy School, Kokrazar, Ransaida. Thank you. So after the clap only you have to take a start. First position goes to Mijing, second position goes to Mr. Han, and third position goes to Sunidhi Kumar. आफा आंना मबाइला गाज्रि जाबाय। मबाइल बायनो रां नांगौ। No. आफा लंपेन्टबो बायनो। आच्छा हरलै हर नायलो जाला सासेल' गथ'नो हराब्ला सोरनो हरनांगौ? दै गांबायलै मैया लोंनाया बार जाथारदों। थांगाय नोमाया दै लाना फैथों, थाब लाबोथों। आच्छा जों टेन्डारखौ माबोरै खालामनाया मोजां? हो? सोरखौबा जिउ फोजोबनानैब्लाबो बे खामानिखौ लानांगौ। आच्छा नों देग'बादि साहस दंथ'? खोथा गैया, बे खामानिखौ जों जेरैखि जायाबाबो लाथारनांगौ। साबास गुड। आच्छा जोंहा फेनलाया बहा थाबोखो? बे लामायाव थाबोदों। सोर लोंनो बिहरामोन दैखौ? बिदिब्ला जोंनि टेन्डार पेपाराथ' बै न' मोनसेयावसो, जों बेखौ हाबना लांफानोसै। थ' जों मोनाबोनो हागौ। थाथ'दो।
मानोबा फैदोंमोन? आंनि मुङा बुथं। आं बाथ्राखौ बांद्राय दोनथुमनानै रायलायबाय। नोंथांनि अफिसाव जानो गोनां 50 लाखनि खामानिखौ आंनो नांगौ। मा नोंथाङा राजिथ'? नोंथांनो 12% होनाय जागोन। ओइ सार, खिन्थु खामानि जाथारनांगोन। नङाबा गथ'ना गाज्रि जागोन। सारा जेबो गिनांगौ गैया। मा गिदों नामा? जागोन दे। दे होमब्ला टेन्डारनि समाव फैबानो जाबाय। अब्ला अकेथ'? दे जागोन दे। होमब्ला जों थांबाय। फैदो। नोंसोर बे लामाजों बहा थांनो नागिरदों? जों बिबायारिले बाबुफोर, जों बै हाजो बारनानै मागिनो थांनो नागिरदों। बे लामाजों थांनो नांला दे, बेनिफ्रायनो गिदिंफिनदो। न' इसोरलै बाबुमोन। नुबाय? Ai! Tudo bos! Hoख्लायनांगौ बेखौ! सोरनि फिसासो बेलाय? होसो! सालान फिसाखौ! सालाय! होख्लाय सालाय! होख्लाय सालाय बाबा! नै माबा गारिनि सोदोब खोनायो। थु। गोलैबाय! Hey, Chuck! दानिया अबाव गबाव नोङो? दाउ मैना। माबारला! खाफाल बियो खाफाल। माबारला! फै! Gan! Babar! Gan! Babar! Gan! Gan! Sali! लाबो बाबा! Baba! बेनो आंनि खाफाल। बेनो आंनि खाफाल। बे ओरैनबारि हाग्रायाव सोर रैखा खालामबावनो नोंखौ? हायला! आं रैखा खालामगोन। नों सोर? आं बे हाग्रानि राजा। राजा? लहाखौ हास'नांगौब्ला लहानि गोनांथि जायो। नोंसोर बायदि गाज्रि मानसिखौ फोजोबस्रांनोबा गाज्रि महर लानांगौ जायो। मा बुंनो खोनादों? बिनि थिफुनाखौ गियो नामा? होख्लाय माबा! हो! Ayo! Ayo! मान, नोंसोर बेबायदि मावगोन नामा? नङाब्ला नै हास'नोसै। दहाय बे खेबसेनि दायखौ निमाहा होदो। आं मावथारला। आं आरो मावथारला। नोंसोर आंनि जेबो खहा खालामाखै। बे खेबसेनि थाखाय नोंसोर गबाय। खार! आयौ! आं नोंखौ बेसेबा गोबावजों लोगो मोननानै आंनि गोसोआ जोबोद गोजोनदों मिजिं। मानोना आं नोंखौ सम सम जोबोद गोसोखांबाय थायोमोन। नाथाय नोंसोर मानो गोसोम गोसोम खसाब गानदों मिजिं? आं नोंनि सोंनायनि फिनखौ दिनै होआ फिरफिला। आंनि साननाया जेब्ला जाफुंगोन अब्लासो आं देरहासारनायनि फिरफिलाखौ गासिबो फारि फारि खोन्थालांजोबगोन। गुमै आं बिब' लिंखानोसै नामा? आंनि फिसाजोखौ सोर बिलाय बिदि हेमत खालामनाया? आइ सना, नों बिसोरखौ सिनायना सिनायामोन?
आरो जाय मानसिया नोंखौ खैफोदनिफ्राय रैखा खालामदों बे मानसिखौ आंनिसिम लिंबोथार आइ आं बिनो बान्था होगोन आइ नोंखौ बासायग्रा मानसिखौ नों सिनायगोन ना सिनायामोन आइ सिनायै सिगाङाव जवाहरलाल नवोदया बिद्यालयआव फरायोमोनबा बियो थाखो 11आव फरायोमोन आं 9 थाखोआव फरायोमोन मुङा मिजिं आयै क्लासाव जोबोद गोरोंमोन बेल' नङा गेलेनायावबो जायखिजाया आइ नों बेखौ जोंनिसिम लिंबोथारनांगोन आं मिजिं सिनायथि लानो लुबैदों नोंखौ लोगो मोननानै आंनि गोसोआ जोबोद गोजोनदों मिजिं जोबोद गोजोनदों I love you मिजिं I love you